जों बैसागु फोरबोआव आंखौ लेंहरनानै स्रे खाखमा गारबायलै आगै बुंगुरनाय गोसोखौ फोजाखांनानै आंखौसो गोदाव होबाय। गोसो गोथारै नोंखौ लानानै नोंनि अननायजोंनो जुग जुग रायजो जानोखौ सानदोंमोन नाथाय ससेयावनो जौ फाग्लि होनना बुरिफ्रा फासि गारबाय। मा साननानै रायदावामोन आगै मा मिजिं लाना बुरखायामोन रावबो लांफैयाब्ला आंखौसो नोजोर दंमोन नामा आगै आंखौसो नोजोर दंमोन